UPPL आरो BPF आसलते शत्रु नङा समाव नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र' नुनानै निश्चय बुजिमोनखादों जोंहा डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङा मा बाथ्रा बुंदों। दा नै जोङो बेखौनो साननो गोनां दि सिगाङाव बुंनाय बायदि भिडिअ इन्ट्र'नि सायाव जेरैबायदि गबिन्द बसुमतारी बिथाङा बाथ्रा बुंदों बेखौ सानोब्ला जों गोबां साननो गोनां बाथ्रा एबा साननो गोनां दङ। मानो होनना बुङोब्ला बिथाङा बुंदों जे BPF आरो UPPL बिथांमोना सुत्र नङा होनना बुंदों। जोङो सुत्र नङा होननानै जों मानिबाय, नाथाय फोथायो पलिटिकेलाव खिन्थु सुत्र जालायनानै थानानैबो जेबो मुलाम्फा गैया आरो लाबबो गैया, नङा होमबा? मानो होनबा पलिटिकेला दिनै दं गाबोन गैया। बबेबा मोनसे पलिटिकेलखौ लानानै जों 5 बोसोरनि पावारखौ लानानै जोङो गोग्गालायबाय थायोबा बेयाव जों जाखाया। दा बे बाथ्राया सियर। नाथाय बै जायबानाखि मोनसे समाव BPF हान्जाजों बुग्लिजानाय UPPLनि सोद्रोमाफोर बिथांमोना दिनैसिमबो गोसोआव दं आरो बे गोसोआव थानायखौनो दिनै UPPLनि सुबुंफ्रा BPF हान्जानि माखासे सोद्रोमाफोरखौ गाग्लोबफिनगासिनो दङ, उल्था खिथेर लागासिनो दङ। अब्ला माब्रैहाय पलिटिकेला मोनसे सुत्र नङा होननानै बुंनो हाखो? बार थिगानो, गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफ्रासो सुत्र नङा, थिगानो दङ। नाथाय फिसा फिसौखौ नोंथांमोना मानो बेफोरबायदि बुलाय सुलाय खालामलायनो बा जेलाव हरलायलायनो मानो खाबु होयो? नैबेखौसो जों साननो गोनां। दा बेखौनो आं सानदों, जुदिहे नोंथांमोनहा गोजौ लेभेलावबो जुदि सुत्र गैयालासिनो दङब्ला नोंथांमोनाबो गाहाय लेभेलावबो फिसा फिसौफोरखौबो जयैनो सुत्र गैयालासिनो थानो थाखाय खाबु होनांगोन एबा थुलुंगा होनांगोन। मानोना नोंथांमोननि खोथा बाथ्रा लानानैनो दिनै जोंनि फिसा सेलादार बेलादारफ्रा माने पलिटिकेलखौ लानानै गोबां दाङाबाजि जालाङो, बुलाय सुलाय जालाङो, जेलसिम फाथायहरलायनाय जायो। नै बेफोरबायदिया माने जाहाथे गोमालांनांगौ आरो गोजानाव थानांगौ बेफोरबायदिनिफ्राय। दिनै जोङो पलिटिकेला जिथु सुत्र नङाब्ला, मोननै पलिटिकेलाबो जिथु एगेन्स्ट गैलायाब्ला, नोंथांमोना सिंजों गोरबोजों मोजां मोनलायनाय दंब्ला दावराव दावसिखौ ओरैनो खुगाजों नांलायनायखौ जों नोंथांमोना लानो हागोन। नाथाय आखाइजों बुलायलायनाय, आथिं आखाइजों जोख्रुबलायनाय बुख्रुबलायनाय, सोरखौबा अभारटेक खालामनाय, सोरखौबा एटेक खालामनाय, सोरनिबा न'आव अन्थाइ खुबैथिंनाय, सोरनिबा न' ग्लास सिफायनाय, गारि बुख्रुबना होनाय, बेफोरखौ माने बन्द खालामनांगोन नोंथांमोना जुदिहाय पलिटिकेला सुत्र नङाब्ला। दा आं बेखौसो बुङो। दा नोंथांमोना मा सानदों आं बेखौ जेबो मिथिया। नोंथांमोना जिथु माबाफोर सानदोंबा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर। दा आङो नोंथांमोननो गबिन्द बसुमतारी बिथाङा डिपुटि चिफआ मा बाथ्रा बुंदों बेखौ होना होग्रोनि, नोंथांमोनजों दा उनाव रायज्लायफिनबावगोन। हान्जाखौ गारनानै UPPL जुगदान खालामनाय बायदि मोनसे ढौ फैदों आरो बियो मोनसे माबा मावगोन BTRनि फिउचारा जे मोजां जाहैगोन बेनि मोनसे लैखोन। इतिमধ্যে UPPLआव गुबुन गुबुन ब्लक कमिटिनि आन्दाराव गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय जुगदान खालामफैनाया प्राय नैबे साननै सानथामसोनि भितरावनो अन्तत 1000सो जाबाय। बे सानथाम सानब्रैनि गेजेराव 1000सो गुबुन पार्टिनि मानसिफ्रा जुगदान खालामबाय आरो दिनै बे बिथांमोना जुगदान खालामनानै जोंनि BTR ओनसोलखौ BTRखौ सासन खालामबाय थानाय जितु UPPL सरकार, UPPL पार्टि बेखौ बोलोगोरा खालामदों, मजबुत खालामदों। बेनिखाय बे UPPLखौ गोख्रों खालामनायनि मोनसे बारहावा बारदों। बेखौ जों गोजोननाय मोन्दों। दिनैबो नैबे धनस्रि समस्तिनि सिङाव मोननै VCTC, इक्राबारि VCTC आरो फुराबारि VCTC, बे मोननै VCTCआव 100% बारा सुबुंफ्रा गुबुन गुबुन पार्टिखौ गारनानै जोंनि UPPL जुगदान खालामबाय आरो गाबोनबो जा गरियाजाराव बेबायदिनो जुगदान खालामबावगोन। इतिमধ্যে उदालगुरि टाउनावनो प्राय 100सो सुबुंफोर गुबुन पार्टिनिफ्राय UPPL जुगदान खालामनो रेडि जानानै दं आरो साननै सानथामसोनि भितराव बिथांमोनखौ जुगदान खालामहोगोन आरो बेबायदिनो जों बिभिन्न जायगायाव जुगदान खालामहोबाय थागोन। इलेक्सनहालागै जोंहा दासिमबो इलेक्सन बोसोरसे सम दङ। नर्मालि जेनेरेल सिस्टेमाव जुदि जायोब्ला जोंहा बोसोरसे दङ आरो बे बोसोरसेनि गेजेराव जों बेबायदि प्रत्येक प्राइमारि कमिटिनिफ्राय 250, 300, 1000, 500 बिदि जुगदान खालामोब्ला हयथ' गुबुन पार्टियाव वार्कार थानाय नंला, गासैबो UPPLआव फैगोन। जों बेनि लक्षणखौ नुहुरदों आरो बे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा। बेनिखाय दिनै जायफ्रा जुगदान खालामबाय बिथांमोनखौ साबायखर होदों जे बिथांमोना UPPLनि निति आरो आदर्श, UPPLआ जिखिनि खामानि मावदों थांनाय बोसोरब्रैयाव बेखौ नुनानै बिथांमोना मोजां मोनना फैदों आरो जों बाखि जायफोर दंबावो गुबुन गुबुन पार्टियाव बिथांमोनखौ खावलायदों जे रायजो राजानि थाखाय जौगाथाय मावनो थाखाय आरो BTRआव मोनसे सिस्टेम लाबोनो थाखाय, मोजां सिस्टेम लाबोनो थाखाय आरो BTR सुक्तिनि बाखि जिखिनि मावफुंजायै माखासे रादायफोर दं बेफोरखौ मावफुंनायनि सार्थ बिथांमोना जाहाथे गासैबो UPPL जुगदान खालाम, आं बेखौनो खावलायदों। लोगोसे नुनो मोनो गासैबो राजखान्थि हान्जाया गाव गावनि सिन्था सरसा मथे एक्सारसाइज खालामनायनि मोनसे मोन्थाय दं आरो बे डेम'क्रेटिक कान्ट्रिनि मोनसे मोन्थाय।
बेखौ जायबाबो रेसपेक्ट होनांगोन दिनै बेखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बावैसो फोसावदों जे फैगौ काउन्सिल इलेक्सनाव BJPआ हारसिङै गेलेगोन बिथांनि बे खावलायनायखौ जों गाज्रि मोनाखै बिथांनि खावलायनायनि सायाव जों UPPLआ दासिमहालागै सिन्था सरसाबो खालामाखै बिथाङा जिखिनि स्टेटमेन्ट होदों जिखिनि सानो बियो आसलते रावनिबो खहा जाथावनाय बेबायदि बाथ्राखौ बिथाङा कोनोदिन साना आरो बेनिखायनो बिथांनि साननायनि सायाव जोंहा बुंनांगौ बा सोंखारिनांगौनि जेबो बाथ्रा गैया नैबे फंसे बाथ्राखौ आं ओरैबायदि साननानै मोनाखै फैगौ जिथुनाखि 2025नि इलेक्सनाव काउन्सिल इलेक्सनाव BJPआ BTR ओनसोलाव हारसिङै इलेक्सन गेलेगोन नै बेवहाय माने UPPLनिफ्राय जेबो बुंनांगौ गैया एबा जेबो सानाखैबो होननानै बुंदों दा नैखौ आङो माने ओरैबायदि सानदों अब्ला जुदिहे लाइ होग्रा एबा हासार होग्राया जोंनि UPPL दासिमबो BJPनो हासारखौ होनानै दोनगासिनो दङ नङा होमबा जेरैबायदि दा खालामजानो नागिरगासिनो दङ नैबेखौ नुसेयावबो बिथांमोना जेबो बुङा आरो बिनि खारनावनो बिथांमोना दासिमबो BJP हान्जानि सायाव माने फोथायनाय दङ दा आं बेखौनो सानो जुदिहे नोंथांमोना BJP हान्जाखौनो जुदि एथ'ग्राम माने फोथायदोंब्ला मानोथो दिनै BJPजों एक्सट्रा इलेक्सन गेलेजानो नागिरदों आरो नोंथांमोना जुदि जेबो बुंनांगौ जेबो गैमाराब्ला एबा साननांगौ जेबो गैमाराबा आं नैखौसो नुहुरदों जे जेरैबायदि गर्जन मोसाहारि बिथाङा बुंदों नोंथांमोनहा माने ओरैनो सायावल'सो एलाउ खालाममारदों नामा BPF आरो UPPL ज' जानांगौ होननानै थारैनो नोंथांमोना ज' जानांगौ होननानै रोजा रोजा ज'आनो जाखासिगोन जमा जाखासिगोन जोंनाव फैदो होननानै गोबां रायजो राजाखौ फुस्लायनानै नेक्स्ट बारावबो नोंथांमोना UPPL हान्जाया बा BJPआ देरहासारनानै सरकार दाफिनायनि मोनसे सिंजों सिं बुद्धिसो खालामदों बायदि आं नैखौसो सन्देह खालामहरबाय बेनि खारनावनो नोंथांमोना दिनै BJPआ हारसिङै BTC ओनसोलाव बा BTR ओनसोलाव हारसिङै एक्सट्रा इलेक्सन गेलेनो नागिरनायखौ नोंथांमोना जेबो बाजायाखै एबा खर' सायाखै मानोना नोंथांमोना निस्सय सिंजों सिं माबा मोनसेबाबो खोथा दंथारो जेरैबायदि जमा जाखाबाय ज' जाखाबाय होननानै BPF आरो UPPL जमा जाखाबाय होननानै लैहोर लैहोर रायजो राजाया जाहाथे UPPL ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होयो आरो UPPLखौनो जयजुक्त खालामफिनो आरो नोंथांमोनहानो फुल पावारखौ लानानै खामानिखौ मावफिननो हायो नैबेखौ नोंथांमोना सोलो खालामदों होननानैसो आङो सानबाय दा नोंथांमोना रायजो राजाफ्रा मा सानदों आं बेखौ बुजिया समा दिन्थिगोन मा जायो थांनाय बिसायख'थि समावबो BJPआ निजाहै UPPLआ निजाहै हारसिं गेलेदोंमोन गेलेनानै मोननैबो हान्जाया सरकार दानो थाखाय जेसेबां अनजिमा नांगौ बेखिनिखौ मोनैयावसो ज' जानानै सरकार दानो गोनां जादों बेनिखाय जों एबार निर्बाचन हारसिं गेलेनायाव बे आसरित जानांगौ जेबो बाथ्रा गैया बे थांनाय बार जुदि जादों बिदिनो जानो हागौ खिन्थु जोंनि जिथु जथाय इउनिटि बे दाबो बायाखै मानोना सरकारखौ दाबो सेफायाखै सरकारा जोंहा खौसेनि जागासिनो खौसेनि जों बोसोरसे दङ बेखौ सालायलांगोन जयैनो बेनिखायनो जोंहा सरकार जेबो खहा जाया सरकार डिजर्भबो खालामाखै डिजर्भ खालामनायनि बाथ्राबो गैया जों जयैनो खामानि मावलांगोन इलेक्सन आरो सरकार बे मोननैया आलादा जिनिस इलेक्सना हारसिं गेलेबाबो सरकार जोंहा जयैनो थागोन लोगोसे UPPL आरो BPF आसलते शत्रु नङा मात्र नीति आदर्श आलादा आलादा थाखाय आलादा आलादायै गाव गावनि थांखियाव गसंनानै इलेक्सन गेलेलायदों दा पलिटिक्सआव रावबो अरायबो मावगोन रावबो अराय समनि शत्रुबो नङा रावबो अराय समनि लोगोबो नङा बे पलिटिकेल पार्टिफोरनि पलिटिकेल लिडारफोरनि मोनसे आखुथाय रावबो रावजोंबो पार्मानेन्ट बिदि शत्रुबो गैया रावजों पार्मानेन्ट बिदि मित्रबो गैया बेनिखायनो गाबोन UPPL आरो BPF ज' जायोबा बुजा थालायबा बेयाव आसरित जानो गोनां बाथ्रा नङा बेखौ समाजआ दिन्थिगोन दिनै बिथाङा खावलायदों थिगानो खावलायनायाव बिदा फंबाय ज' जानो गोरोन्थिथ' गैया जोंहा बेक्ति हिसाबै हाग्रामा महिलारि बिथांजों प्रमद बर' बिथांजों बा आंजों सोरजोंबा BPFनि मानसिजों बेक्तिगत शत्रुता गैया जों बेक्तिगत हिसाबै जयैनो मात्र नीति आदर्श बेलेग बेलेगखाय जों आलादा आलादा गेलेलायदों आरो आलादा आलादायै दाथ' नोंथांमोना डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारिनि बाथ्राखौ जोबजासिम निश्चय खोना मोनबाय दा सोर मा सानदों गोसो गोरबोआव नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव आं बेखौनो खावलायो जुदिहे ज' जायोब्ला जोंनि BJPनि मानो गोनांथि दङ जोंनि BJPनि मानो गोनांथि दङ सरकारा सोर दाया सेन्ट्रेल लेभेलाव बे उननि बाथ्रा जागोन नाथाय दानिफ्रायनो जोङो BJPखौ गारनो हाया बा एंगारनो हाया सरकाराव बिसोरनो थानांगौ होननानै खावलायग्रोनानै दोनखायोबा बेलाय मा बर'नि मोननै पलिटिकेला जमाहै एलायन्स जानाय जानांगौ जाखो बिदिब्लालाय BPF आरो UPPL मानो जमा जानांगौ जाखो नैबेखौ जों नुहुरो दा जुदिहे थारैनो जमा जानानै
भटखौ थख' लाजोबनानै UPPLआनो BTR सरकार दाफिनगोन होनबा जागोन नामा बा BJP सरकार दागोन होनना बुंबा जागोन नामा दा बेखायनो नोंथांमोना आंनिब्ला जाय जेरै हागौ एरैनो गाव गावबागावनि देरहासारखौ नायनानै भटखौ गेलेनायानो मोजां जागोन मानो होनना बुङोब्ला UPPLआथ' अलरेडि दासिमबो BJPखौनो सापर्ट होगासिनो दङ आरो BJPखौनो नांगौ होनना बुंखादों दाख्लैबो राकेश ब्रह्म बिथाङा बुंबाय जोंहा आसाम सरकारा हेमन्त बिश्व शर्मायानो थाफिननांगौ BJPनि हेमन्त बिश्व शर्मायानो थाफिननांगौ होननानै आरो BJPआनो BTRखौ एकर्ड खालामना होफैदों जेब्ला बेनो थानांगौ होननानै बिथांमोना बारंबार बुंबाय थायो आरो खोथा होबाय थायो रायजो राजानो नाथाय दिनै BJPआ BTRखौ एकर्ड खालामना होखांनायनि उनाव दे सिरिहै माबायदि उन्दुनानै दङ नैखौ सोरबा नोजोर होदोंना BTR इमप्लिमेन्टनि खामानिफोरखौ मावदोंना BTRआव गामि सोसननायनिखौ सोरबा नोजोर होदोंना सनितपुर बिसराना दिनैसिमबो थालांगासिनो दङ बेक जानानै दङ दिनै नै 5 बोसोर जानोसै दासिमबो मानो गामि सोसननायनि सिमाखौ गेबेङै फोरमायनानै होनो हायाखै जोंनो सासे सनितपुरनि सुबुं अब्ला जोंनि गामिया दिनै हाबा बै रेल लाइन खाथिनि गामिफ्रा मियादि फाट्टा थाखानाय बर'फोरनि गामिया मानो हाबाखै दासिमबो BTRआव जोंनासो मियादि फाट्टा गैया दे फरेस्ट रिजार्भआव गोलैयो नाथाय मियादि फाट्टाया थाखानाय बै गामिफ्रा मानो दासिमबो BTRआव हाबाखै नैखौ सोरबा नोजोर होदोंना निस्सय नोंथांमोना आंनिब्लाथ' नोंसोरो मालाबाबो गोरोबलायनो हाया आरो खौसे जानो हाया बर'नि पलिटिकेला मालाबाबो आदा बा फंबाय होनलायनानै जोङो सिला गंसेनि साननानै गोरोबलायगोनखौ आं नुहुराखै नोंथांमोना दा जेरै दं एरैनो थादो आंनि बुंनाया बेसो नोंथांमोना मा सानदों आं बेखौ मिथिया